जाय बाथ्राखौ बर' हारिनि रायजो राजाफ्रा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि खुगानिफ्राय खोनासंनो होननानै नेना दङमोन। बे बाथ्राखौनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै 6थि बिटिआर गोजोन गोरोबथा सान फालिनायनि बिबुंथिनि गेजेरजों बुंथिना होदों। नंगौ, बे समाव साफ्रोमबो जोंनि बर' हारिनि रायजो राजा आरो दैदेनगिरिफ्रा बे समाव एनडिबिनि फाउन्डार थामहिनबा एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थानाय एनडिबिफोरखौ उदां अख्राङाव लाबोनायनि खामानि मावनायनि बाथ्राखौ साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै नेनानै दङ एबा बे बाथ्रा बुंनायखौ खोनासंनो होननानै नेनानै दङ। थिग बेबायदिनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गोख्रों खोथा होदों, जेराव थांनाय 6 बोसोराव एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनो हायासै, नाथाय फैबाय थानाय समाव आथिखालनि बिटिसि सरकार थामहिनबा हाग्रामा महिलारि बिथाङा रोखा फोरमायथिना होदोंदि जेलाव थानाय एनडिबिफोरखौ उदां अख्राङाव लाबोगोन एबा लाबोनो हागोन। नाथाय बिनि गेजेरावनो थांनाय 2003 मायथाइनि बिटिसि एकर्डनि जा गोरोबथानि गेजेरजों गोरोबथानि उनावबो जाबायदि माखासे जोंनि बारग' बिएलटिफोरनि केस दंमोन, थामहिनबा मख'जाथावसिनदि आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङानो 5 बोसोर केस गेलेनो गोनां जादोंमोन एबा केसनि थाखाय खारनो गोनां जादोंमोन होननानै गावनो सिमान लादों। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बे केसनि बाथ्राखौसो 5 बोसोर गेलेनायनि बाथ्रा बुंदों एबा गोलाव सम गेलेनांगोन होननानै बाथ्रा बुंदों। नंगौ, बे समाव फिन फोरमायबावोदि जेलाव थानाय बारग' एनडिबि आरो एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव लाबोनो हागोन एबा लाबोगोन। बे बाथ्राखौनो लाख लाख जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरा नेनानै दंमोन आरो दिनै बिटिआर गोजोन गोरोबथाखौ आथिखालनि गोदान सरकारा गिबि खेब थामहिनबा 6थि बिटिआर गोजोन गोरोबथा सानखौ दिनै बिटिसि सेक्रेटारिनि मावख'आवनो फालिनाय जादों। बेनि गेजेरावनो रायजो राजाफोरा खोनासंनो होननानै नेनानै थानाय बाथ्राखौ बुंथिना होदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थानाय एनडिबिफोरखौ उदां अख्राङाव लाबोनांगौनि बाथ्रा, लोगोसे केस गेलेनायनि बाथ्राखौ आरो गावदि 5 बोसोर केस गेलेनो गोनां जादोंमोन बेखौ माबोरै बाथ्रा बुंथिदों बिबुंथिनि गेजेरजों बिथांनि बे बिबुंथिखौ नोंथांमोननो आबुङै खोनासंहोदोनि। केस फोजोबनांगौ, रिहाबिलिटेसन जानांगौ, ओमफ्राय जेलाव थानायफ्रा गजोबनांगौ। जेलाव थानायखौ गहोनो हागोन, जागोन। रन्जनबाबो गगोन, सोरबाबाबो गगोन, खिन्थु केसखौ आं बुंगोन, केसनि बेलायाव आं बुंगोन बेखौनो सिस्टेम थाबाय मोनसे लेंथि प्रसेस। जेनेबा आंबो निजे एक्सपिरियेन्स, आङो जेलनिफ्राय गदों नंगौ। आं जेलनिफ्राय गखांनायनि उनाव आंनि केसा जोबनो 5 बोसोर नांगौ दे। दा जोंनि बुंनांगौआ बेल' बिदि नङा, मानसिया फ्रि जानांगौ। जिहेतु बिसोर सुक्तिखारि, सान्तिनि नामाव सुक्ति खालामबाय, सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेल सिङाव थानो नाङाखै, बे फ्रि जानानै थानांगौ। केसा सोलिलांबाय थागोनब्ला 8 बोसोर सोलियो ना 10 बोसोर सोलियो, बे थांबाय थागोन। जोंनि प्रसिङा बेबायदि जागोन आरो आंहा बिसास दङ गगोन, जेलनिफ्राय गगोन। आरो जायफोर 3 फासि जानायनि मोनसे अर्डार जानानै दं बेखौबो आंहा मोनसे आत्मबिसास, आंथ' खेबसे बुंखाबायबो बिथांमोनखौ दा फासि होनाय नंला। 3 फासि जानायनि माबा दंमोन नामा, आङो स्पट मोननायावनो आं बुंदों बेखौ एकदम बोखाराबा जाहाथे खिन्थु बन्द' जागोन होनना बुंदों सिमखौ मिथिबाय। बे फासि होननाय जिनिसखौ नोङो मा खायदा खालामनानै बोखार, बेसे जागोन दा बन्द'बो जागोन होनना बुंदों आं डाइरेक्ट। बेखौ एकदम दा खालाम, नोङो जेराव दोनदोंथ' बे केसा सोलिलांबाय थागोन, खिन्थु फासि शब्दखौ बोखार होनना बुंदों। बे जायखिया जाबाय आरोखि, दा जासिगोन। आं बिराद मोजां बिसास दं, जाया। आंहा बिराद मोजां
माबा दं आरोखि माने गोसोआव फोथायनाय दं आं हागोन बादि मोनदां दाथ' इलेक्सननि बिराद मोनसे बिजि इलेक्सन थांगोनथाय गासिबो एप्रोचना जालांजोबगोन आंहा साहस दङ बुंनायनिबो साहस दं मावनायनिबो साहस दं आरो बिराद बिसासा थल' बख'जोबगोन आं नायबाय था बबेथ' दैमारिया मा बहा जादों फाग्ला सुखिया खालामनानै जेल जाजायो बेलाय मानि मा सुक्ति जाखो बेखौलाय जों डाइरेक्ट बुंनो हायोना जों डाइरेक्ट बुंनो हायो बबेहाय नुफेरा फालाय बबे दुनियाव नुफेरा डाइरेक्ट बुंथारनांगोनब्रा सुक्ति खालामबायथ' मानसिया हा सानसेनि थाखाय सुक्ति खालामबाय केसाथ' नंगौ थागोन बे सिस्टेमाव जोबलांनांगौ 8 बोसोरानो लाथों 10 बोसोरानो लाथों जेनेबा आंबो निजे बुंबाय आङो जेलनिफ्राय गदोंबाबो सुक्ति खालामदोंबाबो आंनि केसा 5 बोसोरसिम उनावसो जोबहैगोन दा बिसिनाव बिदिनो जागोन मानसियानो जेराव थाबाय थायो बिदि जानो दा बेफोरखौ गोरा जानानैल' था आं मावगोन आं बिसास दं आं हागोन बायदि मोनदों दे दा बे जाहैबाय रिहाबिलिटेसननि बेलायाव